हाय गाइस, लोगोफोर दिनै आं फार्स्ट ब्लग खालामदों। आंनि ब्लगखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालामना हो। दिनै आं फार्स्ट खालामनायदों, अखायाबो जोबोद हाबाय थादोंना, बेनि थाखायनो जेरावबो ओंखारनो हाया। बेयावनो न'आवनो दसे जिरायनानै खामसालियावनो ओरैनो भिडिअ खालामसै साननानै खालामबाय आङो। आरो बेजों लोगोसे हिन्जाव मानसिफोर खोथिया फोनाय मावग्रा गैयिनि गावबा गाव फोना लानायखौ आङो खिथालांनो सानदों। नायलांदो लोगोफोर, मोजां मोनोबा लाइक खालाम दाबाव। लोगोफ्रा मोजां मोनोबा कमेन्ट हर आरो शेयार खालामनानै लाइक खालामना होबानो जाबाय। दे बिदिब्ला नै थांगासिनो दङ, दुब्लियाव थाबायलांबाय आङो। लासैनो देखायलांनो नाजानोसै, थांगासिनो दङ। हौवा मानसि मोनैनि खामानि मावग्रा हिन्जाव मानसिफ्रानो गावबा गावनि न'आव खोथिया फोना लानांदों। बेखौ दायो आङो फारि फारि देखायलांनो सानदों। नायलांदो लोगोफ्रा, नै सफैगौ। ओरैजाय खोथिया फुदों, ओरैजाय गावबा गाव नै खोथिया फोना लादों। उफाय गैया, हौवा मानसिफोर गैया नालाय गावबा गावनो फोना लानांगौ जायो। नै नायदो लोगोफोर, आरो दानि जुगाव हौवाफ्रा बारा मावलाना, हिनजावफ्रासो बांसिन मावसै। नायदो फोगासिनो दं नै। मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव लोगोफोर, आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम। नायलांदो माबायदि फोदों। हागोन दा नोंसोर लोगोफोर बेबायदि? सोरबाफोर हिन्जावफोर लोगो दङबा बेबायदि खालामनो। नायदो नै फोजोब्बायानो मालाबासिनो, दब्लायसे जालायबाय। नै ओरैजाय जाजोब्बाय, ओरैथिंबो नै ओरै मालाय फुगासिनो दङआनो, नै गायसिगोनानो। नै हारसिंनो फुगासिनो। ओरैजाय सानैयाव खोथिया फोगासिनो दङ, जाखांबाय नै फोबायानो। ट्रेक्टरफ्रानो फोनो हायो, मानोना गासिबो ट्रेक्टरफोरखौ आजिखालि मोननाय जायो नालाय, मोसौजोंथ' हालेवनाय जाला मानसिफ्रा। हौवाफ्रा बेलेगाव खामायहैनो थाहैयो, हौवाफ्रा फैसा हरो। ओमफ्राय ओरै हिन्जावफ्रा मेनेज खालामनानै ट्रेक्टर सोनानै हालखौ एवनानै माइफोरखौ गायो आरो। बेबायदिनो आजिखालि मावनायखौ नुनो मोन्दों दायो। बयबोथ' एसे एनै खस्थ' खालामबासो माइ आबादखौ मोनगोन नालाय। एसे लोगोफोर होनबा दिनैनि रादाबफोरा आरो मोनसे खोथा लोगोफोर, सोरबाफोर गोदान दंबा साबसक्राइब खालामना होदो आरो खाथिनि बेल आइकनाव थुदावना होदो। होमबाना गोदान गोदान नटिफिकेसना नोंनि मबाइलाव फटाफट मोनहैगोन।